सान्तिपुर बिसिडिसिआव खामानि जायाखै होनना रावबो बुंनो हाया। सान्तिपुर बिसिडिसिनि सिङाव थानाय नैबे भेलागारा गामियाव जों स्किम मोनाखै होनब्ला जोंहा गोरोन्थि जागोन। न'खर न'खर सरखारि न' मोननायजों हा दै लामा बायदिनि जेंनायाबो सुस्रांजाबाय। मोनबाय जे जोङो हा गैयामोन, जोंहा हाया थिग जायाखैमोन, जोंहा हाया जाबाय, जों आबेदन पट्टा मोननो हाबाय जोङो। आरो 2 नम्बरावनो जोंहा दङमोन जे दै गैयामोन, दैयाबो मोननो हाबाय जोङो। आरो 3 नम्बराव जोङो लामा गैयामोन, लामायाव जाना होबाय। जायहा मेगन गैया बिसोरो जोंनि गामियाव फैना नायफैथों। मेगन खानासो बिसोरो फायना नायफैदो जादोंना जायाखै। जायहा मेगन गैया बे मानसियासो बुंखायो। बे बाथ्राखौ जों बुङाखै, बुंदों 38 नं भैरबकुन्द बियाबनि रायजो राजाफ्रा। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीनि दैदेननाय बिटिआर सरकारनि समाव गोलाव समनिफ्रायनो लामा दै हानि जेंनाजों भुगिनो गोनां जाबोनाय उदालगुरि जिल्ला 38 नं भैरबकुन्द बियाबनि सिङाव थानाय सान्तिपुर बिसिडिसि बेलागारा गामिनि रायजो राजाफ्रा सोलिफु सरकारनि फारसेनिफ्राय दिनैनि सानाव गामियाव बायदि बिथांखि लुफुंजानायखौ लानानै गोजोननाय फोरमायदों। बबेबा समाव बेरेखा दोलोफ्रा प्रमद बर' दैदेननाय सरकारनि सायाव हाब्रु सारफावना बाथ्रा बुंनायनि सायावबो बिथा खालामना दिनैनि सानाव गावसोरनि मोन्दांथिखौ जोंनि बड'सानि गेजेरजों गोख्रों रावै बुंना होयो। बे समाव उदालगुरिनिफ्राय भिडिअ जार्नालिस्ट जितेन बर'नि हेफाजाबाव खौरांगिरि सोरांसार बाग्लारिनि मोनसे आबुं रादाब। सान्तिपुर बिसिडिसिनि सिङाव थानाय नैबे भेलागारा गामियाव जों स्किम मोनाखै होनब्ला जोंहा गोरोन्थि जागोन। मानो होनब्ला जोङो 1 नम्बराव मोनबाय जे जोङो हा गैयामोन, जोंहा हाया थिग जायाखैमोन, जोंहा हाया जाबाय, जों आबेदन पट्टा मोननो हाबाय जोङो। आरो 2 नम्बरावनो जोंहा दङमोन जे दै गैयामोन, दैयाबो मोनना होबाय जोङो। आरो 3 नम्बराव जोङो लामा गैयामोन, लामायाव जाना होबाय। आरो 4 नम्बराव जोंहा न' बां रावहाबो गैयामोन, मोजां गैयामोन, अबस्था गैयामोन, सोरबा गासिबो न'खर न'खर न' मोननो हमबाय, न'सेबो बाद गैया। दा ओंखायनो सोरबाफोर जुदि बिर'धि पार्टिया जुदि फायनानै जुदि बायदिसिना बुङोबा जों बेखौ एसेबाबो माबा लागोन, जों सुबिदाखौ लागोन। जोङो इउपिपिएल सरकारनि अननायाव मोनदों जोङो। जों प्रमद बर' सारखौ आरो जोंनि बे बिसिडिसिनि प्राइमारिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट आरो चेयारमेन सारखौ जोङो साबायखर बावो। फैबाय थानाय समावथ' जों बे इउपिपिएलनो भट होगोन। आरोबाव जोंनो हायोबाथ' जोंनो लामाखौ सिसि ब्लक नांगौ। आरो बेनि उनाव बायदिसिना हायोबा एसे आनला फिसा आनला बायदिसिना खामानिफोरखौ जोंनि बेयाव गासैबो दुखियाजोब बिसोरनो माबा मोनसे आइबिएस फिसा फिसा होनायखौ जों लुगैयो आरो। बेरेखा दोलोनिफ्राय नोंथांमोननि बिसिडिसिआव जेबोखौनो जायाखै होननानै बुंबाय थादों, बाथ्राया बिसोरो मेगन खानासो बिसोरो फायना नायफैदो जादोंना जायाखै। जायहा मेगन गैया बे मानसियासो बुंखायो। दा इउपिपिएल सरकार नङाबाथ' जोङो इउपिपिएल सरकारखायसो जों सोब बुस्थुखौ मोननो हादों। बिसोरनि सरकार थाबा जों जेबो मोनखानाय नङामोन, होखायामोन जोंनो बिसोरो। सिगाङाव बिसोर सरकार दंमोन, जेबो खामानि मावना होनो हायाखै बिसोरो। लामा दैसेखौनो मोजां बनायना होदों, ना न' गांसेखौनो सोरबा मोजां लुना होदों, जेबोआनो गैया। दा जों मोननो हाजोब्बाय, जोंनि लुगैनायखौ मोनजोब्बाय, सुस्रांजाबाय। नम्बर 1 जोंहा हामोन, बे हाया जानो हाबाय आरो।